गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै आबादाव आगान होदों सानै लाइमोनफ्रा। चिरां जिल्लानि बेंतल हालामनि औगुरि गामिनि थागिबि बिलिफां ब्रह्म आरो 2 नं आइफवालिनि थागिबि थान्दै मुसाहारि मुंनि सानै लाइमोनफ्रा लोगो नांनानै थांनाय बोसोरनिफ्राय आबादाव आगान होजेननानै बे बोसोराव 2 बिगानिबो बांसिन हायाव स्ट्रबेरि आबादजों लोगोसे गुबुन गुबुन आबाद मावनानै गोबां रां आरजिनायनि सिमां सुजुनायजों लोगोसे ओनसोलाव आबाद मावनायनि थुलुंगाखांनाय लाबोदों। गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय बे सानै लाइमोनफोरनि गेजेराव थान्दै मुसाहारिया चिरां जिल्ला समाज अनसाय बिफानाव साख्रि मावनानैबो समनि आंखालखौबो नेवसिना आबादाव सम होदों। बेराफारसे थांनाय बोसोराव आबाद मावजेननानै लकडाउन जानायनि थाखाय गोबां रांनि खहा जादोंमोनब्लाबो गोसो बायाजासे बे बोसोराव स्ट्रबेरि आबाद मावनायजों लोगोसे गुबुन गुबुन आबादबो मावहांदों। साक्सेसआथ' जादों, प्रडाक्टआ मोजाङैनो ओंखारदों, नाथाय जों दाबो फार्स्ट स्टेजावनो दङ, माने एसेबां मानि जों माने मार्केटिं खालामनो हाथ'वाखै आरो फिथाइया दङ। बेसेबां गुवार खेथि खालामनाय जादों? खेथियाथ' बेवहाय 3 बिगानि खाथियाव दङ, जाजोबा आरो। बेसेबां प्रडाक्सन जायो बेयाव? सानसेयावहाय जों 25 20 बिदि, साननै मालाबा साननै बाद होनानै खादों आरो मालाबा सानसे सानसे बाद होयोबा बिदिनो 15 केजिफोर मोनहैफिनो आरो। ओरैनो बे स्ट्रबेरि खेथि खालामनायाव मा मा खालामनांगौ जायो, जेनेबा मा मा मावनांगौ जायो? बेथ' खामानियाथ' दङ, दंनाया बहुद दङ, माने हालेवनायनिफ्राय लानानै बुंसै, हालेवबाय ओमफ्राय बेड बानायनांगौ, नै बेबायदि आलि बानायनांगौ, मानसि नांगौ जायो। जुदि मेचिन थाबाथ' मेचिनजों बानायनो हाबाय, खिन्थु जोंनावथ' बेबायदि गैया सुबिदा, मानसि नांगौ जायो। बिदिनो टाइम लायो आरो बाहाय बेड बानायदो, ओमफ्राय बिनि सिगांनो गोबोर हासारखौ होखानांगौ, बिदिनो ट्रेक्टर गंबा होनाय जादों जों बेयाव बेखिनियाव आरो। ओमफ्राय बेड बानायबाय, माबाय मालसिं पेपारखौ होबाय, बे प्लास्टिकखौहाय, ओमफ्राय बेबायदिनो खामानि दं। ओमफ्राय जोङो बाजाराव मोननो हायो, बाजाराव मोनो। खरसा? खरसा बेबायदिनो मोनसे रलावहाय 400 मिटार थायो, रल हिसाब थायो नालाय बेयो 4 फुट गुवार, ओमफ्राय बिदिनो रलावहाय 400 थायो आरो। ओमफ्राय बेयो बिनि दामा गासिबो दखानावनो एखे जाजोबा, बिदिनो 1950 बेबायदि आरो। गासै बेसेबां खरसा जायो आरो बेसेबां आय जायो बेखिनि गायनायाव? बेखिनि गायनायावथ' जुदि जानांगौबाथ' जागोनानो, जानाया एसे बिदिनो 5 6फोर फैगोन आरो। 5 6 लाख इनकामा? औ औ, जुदि मार्केटआ मोजां थायोब्ला आरो। जेन'बा जोंखौहाय दाथ' जों माबायाव होदों, सिगांथ' 500 बेबायदि मोन्दोंमोन, दा जोंनि सिगां मावनाया बिनि बाराबो मोन्दों जानो हागौ। दा जोङो बिदिनो गावनो जिरायथानानै फानोबा माबा 400 पार केजि, ओमफ्राय 450 बा, ओमफ्राय सोरबा जायफ्रा जोंनिफ्राय बायनानै लांबावो बिसोरनिफ्राय बिसोरनो हरनांगौबा खमाव आरो, जेरै 300 बेबायदि आरो। एक्सपेन्सेसा बेसेबां? एक्सपेन्सेसाथ' थांबायानो, बिदिनो 2.5 लाखनि गोजौआव थांनानै दङ। बेखौहाय आं सिगांनि बोसोरनिफ्रायनो सानबाय थादोंमोन, ओमफ्राय थांनाय बोसोरावथ' मावनाय जायाखिसै, मावदोंमोन वाटारमेलन मावदोंमोन, नाथाय लकडाउननि थाखायहाय साक्सेस खालामनो हायाखिसै जों मार्केटिंखौहाय। प्रडाक्टआथ' एभेलेबेल दंमोन, थांनाय बोसोरावनो सानखानाय जादोंमोन आरो, ओमफ्राय नै दायो सुबिदा जानायखाय मावनो हाबाय आरो। गभार्नमेन्टनिफ्रायथ' हेल्प लानाय जायाखै, ओरैनो जायाखै होनद्रायलाबो जानाय नङा। मालसिं पेपारखौहाय आं 1 रल मोन्दों, एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय 1 रल मोन्दों माने। ओमफ्रायहाय जुदि सिगांनो इनफर्म खालामनायमोनबा मोननो हानाय बेबायदि सुबिदा थानो हागौमोन, खिन्थु देरि जाबाय बेबायदि आरो। नेक्स्ट मा टारगेट लादों? नेक्स्ट टारगेटआ नायदिनि, बे खेथिखौ बोखांखांनायनि उनावहाय जुदि सुबिदाफोर जायोब्ला गायबावनोसै, बिदिनो मैगं थाइगंफोर जेरै भिन्दिफोर थाबाय। बेनि अनगायै आरो माबा माबि? जोंथ' ओरैनो साइड साइडआव मावनाय जादों, केबेज मावदों, ओमफ्राय अलकबिबो दङ, ओमफ्रायहाय बिदिनो फुलकबिबो दङ, ओमफ्राय फान्थाव दङ, ओरैनो फिसा फिसौ दं आरो। मेजर आबादा बेनो जाबाय आरो। नोंथाङाथ' साख्रिबो मावो, टाइमखौ माबोरैहाय मेनेज खालामो? साख्रिबो मावो, आबाद मावो। बेथ' कुइसना बिराद मोजां कुइसन सोंदों नोंथाङा। बिदिनो साख्रि मावब्लाबो जों मावनो हायो, बिदिनो गोबां हलिदेसफोर थायो, जेरै नै दिनैबो हलिदे बन्द' दिनैहाय। ओमफ्राय बिदिनो सेकेन्ड साटारडे थाबाय, फर्थ साटारडे थाबाय, आरो बे गेजेरफ्रावहाय गभर्नमेन्ट हलिदेसफोर थायो। ओमफ्राय आंल' मावो बेथ' नङा, आरो आंनि लोगो दङ नै ओरैहाय, आंनि लोगो दं आरो आंनि न'खरनि मानसिफोर दङ, जाय जेरै हागोन, फंबायबो दं हनै, बिदिनो ज' ज' मावो आरो खामानिखौहाय। बेखौथ' हायो, हायिनि खोथा फैया, मोजां वेल प्लानिं थानांगौ। आबाद मावखौ मावब्ला माबायदि मार्केटिं मोनगोन, ओमफ्राय बेसेबांनाखि नोंनि आबादा बेसेबां प्रडाक्ट ओंखारगोन, बेसेबां माबायदि कुवालिटिनि प्रडाक्ट नों दिहुननो हागोन, बे प्लानिं खालामब्ला वेल प्लानिं खालामनांगौ, होमब्लानो जों हायो आरो आबादजोंबो हायो। खस्थ'आथ' दङ, खिन्थु खस्थ'खौ लायालाथ' ओरैहाय आरो अहाय जानो, गावनो फिजिकेलि नों फैनानै मावफैनांगोन, ओंखारबोनांगोन, फुङाव सिखारनांगोन। बिदिनो जेन'बा नै आंखौ दहाय सोंदोंमोन मा अफिसबो दङ मारै मावो, फुंनि 4थाफ्राव सिखारब्लाथ' आरामसे जथेस्थ' हायोना। 4थायाव सिखारबाय, हयथ' 5थाफ्राव सिखारबाय, 2-3 घन्टा मावबाय थांबाय, ओमफ्राय डिउटिनिफ्राय फैलायबाय आरो दसे नायफैलायबाय, बिदि आरो। जिथुनाखि नैबे स्ट्रबेरि, बेनि बै जेनेबा ब्रिडखौ, जोलैखौ माबोरै लाबोनाय जायो, माबायदि सिस्टेमनि लाबोनानै मावो? बेनि जोलैयाथ' बेखौ फुलिसो लाबोनाय जायो, फुलि जावायखानाय आरो फुलि बिदि खाथुमनानैहाय फ्लाइटजों हरनाय जायो। बेखौहाय आं जोंनि सासे दा मुंदांखा आबादगिरि, आबाद मावगिरि, जेरै सालबारिनि बे आदा अमर, बिथांजों कन्टेक्ट खालामनाय जादोंमोन आं। ओमफ्राय बिदिनो गासिबो माबा सुबिदाखौ बिथाङानो माने बानायना होबाय, जास्ट आं फैसाखौ हरबाय बेबायदि। खेथियाव माने फोर प्लेन खालामनानै जुदि मावोबा प्रफिटआ बांसिन फैनो हायो। जा बे स्ट्रबेरिया बे कस्टलि भेजिटेबोल बा फ्रुट होनजायो, दा बेहाय इनभेस्टमेन्टआ हय बारा थाङो, बाट इनकाम रेभिनिउआ बांसिन फैनो हायो। दा ओंखायनो गाव गावबागावनो मावोबा लेबार खस्थ'बो खमायनानै पार बिगा थाहैगोन बायदि मोनो जोङो। दा जेरै जेसेबां सेल जादों, जेसेबां फाननो हादों, टटेल थाहैगोन आरो। आरो नेक्स्ट मा सिन्था खालामदों नोंसोर? जों प्लेन खालामदों बियो जोब्बा सासे बिगुमैनाव थालिर गायनायनि प्लेन लादों। दा बेखौबो एग्रिकालसारनिफ्राय मदद मोनगोन होननानै खबर मोननायखाय बेखौ आवगायनो सानदों। जा बेनिफ्राय जा रेभिनिउ फैयो स्ट्रबेरि गायनानै फाननायनिफ्राय, जों बेखौनो इनभेस्ट खालामनो सानदों। आरो जा प्रेजेन्ट सिटुवेसनखौ नायोबा गभर्नमेन्ट जब मोननायनि पसिबिलिटियाथ' बहुत खम। ओमफ्राय जोंना मोनसे बर' समाजाव बियो बयनाबो हा दङ, नाथाय बेखौ मोजाङै इउटिलाइस खालामा जोङो। जों माइल' गायनाय बांसिन जायो, बेयाव मोनो मोननाया, होमबाबो प्रफिटआ खम जायो। ओमफ्राय माइ गायखांबा जेबो मावनाय जाया, हाया ओरैनो थायो। दा बेखौ जुदि जोङो बिदि मा दस्रा माबा माबि भेजिटेबोल्स बा फ्रुट्स गायनानै जुदि फानहरनो हायो, इनकामा बांसिन मोनो। आरो देहायारि मुलाम्फायानो जाबाय बियो बिखानि थाखाय मोजां, बे जायना ओमफ्राय हाइ ब्लाड प्रेसार बिसोरनि थाखाय मोजां, बे ब्लाड प्रेसारखौ एसे ल' खालामो। ओमफ्राय बेयाव भिटामिन्स दङ, फाइबार दङ, बे ओंखायनो गासै देहानि थाखाय मोजां जायो। ओमफ्राय बियो सडियाम फ्रि, फेट फ्रि, ओमफ्राय कलेस्ट्रल फ्रि, ओंखायनो जायोबा बयनाबो गाहाम जागोन। सुगारफोर गोनाङाबो जानो हायो, बेहाय बे नेचारेल सुगारसो, बेखौ आर्टिफिसियेल सुगार नङा, ओंखायनो गिनांगौ गैया, जाबाबो जेबो हाइ जेबो जाहैया। ओमफ्राय बियो जायना केन्सार दं, रिसार्च खालामनायखौ जों माने फरायनो नुनानै केन्सार गोनांफ्राबो जानो हायो, एसे फाहामथाय लाबोयो बिदिनो खोनादों आरो जों। कन्टेक्ट खालामनानै जेनेबा लांफैनो हानायनि माखासे सुबिदा होनो नामा? औ, फन नाम्बारानो जाबाय जोंना 8099386604। खनसेखौ। 8099386604। Phone number. 9309515287।